हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो खनसे बरायबाय स' लोगोफोर दिनैहाय बिथांमोना थागायनो नागिरदों आरोना जायगा साफा खालामदों सावगासिनो दङ जायगा सावगासिनो दं नै ब्ला ब्ला होगासिनो दङ फुंनि समावनो बिथांमोना गुवार गायथारगोन आरोना थाखो नै ओरै गायजोबगोन गासिबो गायजोबगोन ओरै बे मेन लामा ओमफ्राय ओरै गायजोबगोन आरोना बिसोर गासिबो अरा ब्ला ब्ला होलागासिनो आरो ओरै साफा खालामजोब्बाय बिसोरो ओमफ्राय बेखौ सावखांजोब्बाय आरोना लोगोफोर ओरै साफा खालामगासिनो दं बिराद मावो आरोना बिसोरो आबाद मावो था गायो नै था सिङाव था गायलायबाय ओमफ्राय दाख्लै समावहाय मा होनोमोनलाय इन्दि फार्म माबा माबि गाराम मावखांबाय बिसोरो एम्फौ ओमफ्राय नै दा थानि सिजोन जालायबाय नालाय था गायसैलाय आरोना लोगोफोर जोंना नैबेनिना लेदारा एसे माबाया बुंहरदो एसे फार्स्ट नाम्बार बिना 3 नाम्बारनियाबो एसे थागोन माथो कमार्स कलेजसिम साफा खालामगासिनो दासिमबो बिथांमोना माबायाव फैफिनबायना बालाबारिनि बे माबा बेंगालर थांदों होननाया सोर लोगोफोर नैबे गोदोनि मानसि फबनायमोन आरोना लोगोफोर नै दाबो माबा खामफ्लायानो खाराखै नै मानसि फबनायमोन आरोना लोगोफोर बे बेहायनो थागायनो नागिरदों आरोना बिसोरो मानसि फबनायावनो दन्दर जाबाय गुदुं जालायबाय नै बेजों हारायानो गैलादां दा बिसोर बेखौ साफा खालामजोब्बाय आरोना थागायसिगोन बिथांमोना गासिबो सावगासिनो दङ नै ब्ला ब्ला खालामगासिनो दङ लागाव दासो जादोंना गाखोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेहायनो जोबथ'बाय आरोना नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनगोन बाय